दिपेन बर' सारा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै प्रमद बर'नि सायाव मा फोरमायदों आरो बिथांमोननि जे प्रमद बर' सारनि बिटिआर सरकारा दुलाराय बर' फरायसा होनाय मेम'रेन्डामखौ माबादि रेजेक्ट खालामदों आरो बेखौ मावफुंनायाव बिटिआर गभर्नमेन्टआ माबादि फेइलार जादों आरो बेसेबां मावबावनांगौ दंमोन बर' हारिनि सार्थआव आरो बर' हारिनि थांनाय थैनायखौ लानानै जेबादि मेम'रेन्डाम खोख्लैदों दिपेन बर' सारमोना बेखौ प्रमद बर' सारा माबादि फेइलार खालामना होदों बिनि सायाव थर्न फोरमायदों बिथां दिपेन बर' सारा बेखौ सावरायगोन। बिनि सिगां आंनि बे जिबि ब्लग इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायग्रोबाय। आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। स' भिडिअखौ बै दिपेन बर' सार बुंनायखौ होनायनि सिगां नैबे बिपिएफनि सासे गोख्रों दैदेनगिरिया जे रन्जन दैमारि सारखौ बिपिएफ दोलोनिफ्राय माबादि नाजादों आरो फैबाय थानाय समावहाय बिटिआर सरकारा जेबादि मावनो हायै खामानि बेफोरखौ मावनानै दिन्थिनानै मोनसे मोजां थासारि गाजा गोमजा रायजो राजानि जौगानाय थासारि लाबोनो बिपिएफआ माबादि नाजादों बेखौ सासे दैदेनगिरिनि खुगानिफ्राय नोंथांमोना खोनासंनानै लाग्रोबानो जाबाय। गोबां जोंहा इनस्टिटिउसन गायसनबावनांगौ दङ, गोबां कलेज स्कुलफोर गायसनबावनांगौ दङ, बेखौ जों थिग खालामगोन। बिटिआर एकर्डआ दिनै इमप्लिमेन्टेसन जायाखिसै, जे एकर्डआ बे दफाफ्रा जोंनि थाखाय मोजांमोन, जों बेखौ मावफुंनानै लानांगोन। प्रमद बर' बिथाङा दिनै एनआइटिखौ होफैनो हायाखिसै रायजो राजाफोरनो, मेडिकेल कलेज जाबावनांगौमोन होफैनो हायाखिसै, कच फेक्टरि जाबावनांगौमोन होफैनो हायाखिसै। दा अनेकथा बिदिनो सेन्ट्रेल इउनिभारसिटिनि खोथा बायदिसिनि खोथा बेफोर दिनै जाफुङाखिसै। दा बेफोरखौ जोङो मावफुंनो थाखाय दिनै नाजागोन। आरो एनडिबिफोरनि माखासे समस्याफोर दङ, केसनि समस्या, जेलनिफ्राय बख'नांगौ। दा बेफोरखौ जोङो फैबाय थानाय जे बिसायख'थियाव देरहालाङोब्ला बिथांमोननि गासिबो जाबतिय जायखि समस्या बेखौ जोङो मावनानै होजोबगोन। आरो मोनसे सनानि बड'लेण्ड हाग्रामा महिलारिया जायखौ 17 बोसोराव मावलांदोंमोन, जायखौ गल्डेन इरा होननानै बुङो, नङा होमबा? गल्डेन इरा, सनानि जुगमोन मोनसे बे 17 बोसोरा। नाथाय बे 17 बोसोरखौ बिथांमोनहा दिनै 17 बोसोराव जाख्ल'दों मादों होनबाय थाग्रा दिनै प्रमद बर'आ दिनै बिथाङा बे 4-5 बोसोरावहाय दिनै जाख्ल'नाय दिनै बिल होनाय खोनादों, दिनै माने पार्सेन्ट लानाया माने सिमा बारलांबाय। दा बेबादिनो जाख्ल'नायनि सरकार दिनै प्रमद बर'आ खालामदों। जों फैबाय थानाय समावहाय सरकार दायोब्ला जोङो मोनसे जाख्ल'नाय गैयै सरकार, मोनसे करापसन फ्रि सरकार जेरेखम हाग्रामा महिलारि सारा सालायबोदोंमोन 17 बोसोराव, आरो हाग्रामा सारा बेखौनो दिनै कन्टिनिउ खालामफिननो थाखाय आखायाव लादों। रोखा दिनै एखेबारे जोङो अदालगुरिनिफ्राय जोङो क'क्राझारसिम गासै 9 जिल्ला जाबाय। दा जेरावबो थां बिपिएफखौ नांगौ, फुरानायानो मोजां, अल इज गल्ड होननाय जिनिसा दिनै फैफिनगासिनो दङ। प्रमद बर'आ थाखानाय गोहोखौ हरफिनदोंसो। दा बिटिसिआ नामावल'सो बिटिसि, जेबो खामानियानो गैया। दा सरकारा गासिबो माबायोबा डिसि अफिसनिफ्रायसो जाजोबो, थारमाने बिटिसि अफिसाव जेबो खामानि गैला। अरुणादयबाबो डिसि अफिसाव जागोन, माबा मोनसे खामानिबाबो डिसि अफिसावसो जाजोबो। दा हा हुनि खामानियाबो डिसि अफिसावसो जाजोबो, गोदो बिटिसि अफिसावसो जायोमोन। दिनै सार्केल अफिसारा दिनै सासे मण्डला दिनै डिसिनि अर्डार मोनाबा जेबो हानि खामानि मावा, एलटमेन्टनि खामानि मावा, नोंनि मिउटेसननि खामानि मावा, नोंनि जेबो रेजिस्ट्रेसननि खामानि मावा। होमबा मा बुजियो? बिटिसिआव जेबो गैला। दा बेखौ फोरमान होदों आरो मालाय। दा ओंखायनो बेफोर मोनखानाय गोहोखौ जों लाबोफिननांगौ। ओंखायनो दिनै माने जाय मानसिया बिटिसिखौ सोरजिदों, जाय मानसिया बिटिसिखौ दादों, जाय बिटिसिखौ दिनैहाय गोगोम गोरा खालामदों, बिथांनि आखाइजोंनो जोङो बिटिसिखौ दिनै गोख्रों खालामफिनाबा राहा गैला। दिनै बिटिसि ओनसोलाव थानाय बर', सावताल, हारसा जेसेबां जाथि जन'गोष्ठि दं, माइन'रिटि दं, दा जायखिजाया जाथि धोरोमनि मानसिफ्रानो बिपिएफखौ लुबैफिनदों, हाग्रामा महिलारि सारखौ सिफ जानो लुबैफिनदों। स' नुनो मोनबाय। बिनि सायाव नोंथांमोना कमेन्ट हरबानो जाबाय। दा फैदो मेन पइन्टआव, जे दिपेन बर' सारा प्रमद बर' सारखौ मानो दुखु मोनदों आरो रागाजों दिनै हमथानाय गैयाजासे माबादि दुखु फोरमायदों, जे बिथांमोना होनाय मेम'रेन्डामखौ माबादि रेजेक्ट खालामदों आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्टआ, आरो बिथाङा दुखुजोंनो होख्लायजोब्बाय। माबादि बर' हारिनि सार्थआव नाजादोंमोन बिथांमोना, नाथाय दिनै फेइलार जाजोब्बाय। बेखौ दुखु मोननानै प्रमद बर'नि सायाव जा खोथा बुंदों बेखौ नोंथांमोना रग' नायनानै खोनासंनानै कमेन्ट हरबानो जाबाय। जाबादि हप्स खालामदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिटिआर सरकारनि सायाव जिबादि सोनारदोंमोन, जिबादि हप्स एन्ड एसपारेशन्स लादोंमोन, नाथाय बे गासिबो टटेलि फेइलार। जाबादि बर' हारिनि सार्थआव, बर' रायजो राजाफोरनि सार्थआव एबसुआ मेम'रेन्डाम होदोंमोन, गासैबो रेजेक्ट। जाबादि जौगाजानो लुबैदोंमोन, बे गासिबो रेजेक्ट। जायनि जाहोनाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय
दिपेन बर'आ प्रमद बर' सारखौ लोगोसे बिथांनि खुंनाय बिटिआर गभर्नमेन्टखौ निन्दा होनो गोनां जादों, बखिनो गोनां जादों आरो थर्न रायजो राजाफोरनो मिडियानि सिगाङाव फैनानै खोन्थानो गोनां जादों। बर' जातिर सार्थ निर्भर करि पेलाय बा बर' जातिर सार्थ कारणे एबसुरफोरा दिपेन बर' डांगरियार नेतृत्वत जितु बिटिआर गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टत मेमरेन्डाम दिसिले तेखेतসকলে এইটো গোটাই मेमरेन्डाम বিলাক रिजेक्टेड बाय द बिटिआर एन्ड आसाम गभर्नमेन्ट। এই কারণে दिपेन बर' डांगरिया बहुत दुख लागिছে आरो मिडियार सन्मुखत आহি পেলাই बिटिआर गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टत बिरुद्धित जिखिनि কথা दिपेन बर' डांगरिया কৈছে এইটো এই ভিডিঅ'ৰ দ্বাৰা আপোনালোকে শুনিবলৈ পাব। दा नोंथांमोना खोनासंलांबानो जाबाय। आसाम जुडिशियेल सार्भिस बे सार्भिसाव बर' सोफानांगौ साबजेक्ट जायनि थाखाय जोंनि बिजाथिफोरा बर' मानसिफोरा न्यायाधीश जाज सेसन जाज CJM कर्टआव जाज जानायनिफ्राय बन्सित जादों। हाई कर्ट सुप्रिम कर्टआव थांनायनि खोथायाथ' गोजाननि बाथ्रा। बे ग्रेड 3 एग्जामाव बर' साबजेक्टखौ सोफानांगौ जिहेतु 1960 आसाम अफिसियेल लेंगुवेज एक्ट बेखौ एमेन्डमेन्ट खालामनानै बर' रावखौ स्टेटनि एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज होनाय जाबाय। दा बेयाव जोंहा जोंनि फरायसा फरायसुलिया बन्सित जाबाय। 2 नम्बराव जाबाय आसामा टेट खुंलिया आरो टेट खुङाबा CTET खेबनै जायो बोसोराव। बे CTET जोङो टिचार मोननो हायो। लेंगुवेज 1 जि पेपार दङ बेयाव बर'खौ दिनै सोसनाखै। धर्मेन्द्र प्रधाननो मेमरेन्डाम होबाय, आसाम सरकारनो मेमरेन्डाम होबाय, बिथांमोना खालामगोन होननानै बुंबाय किन्तु खालामाखै। आरो जुदि टेट होनो मोनाबा टेटआव पास जायाबा होनोनो मोनाबा पास जानायनि खोथाया गोजान। होमबानिया जों टिचार मोनाबा बर' मिडियाम टिचारा बहानिफ्राय फैगोन? टिचारा रिटायार जागोन, स्कुलाव टिचार गैया जागोन, स्कुला थैगोन, स्टुडेन्ट गैया जागोन। बे बिराद गिदिर मोनसे सिरियास इस्यु। दा बेखायनो CTETआव लेंगुवेज 1 सोनांगौ। हायर सेकेन्डारि 95 आपग्रेड खालामनाय जाबाय कभिडनि टाइमाव। बेयाव पोस्ट ग्रेजुएसन गैया, टिचार गैया। गोदानै 101 हायर सेकेन्डारि आपग्रेडेसन खालामनाय बर' मिडियामनि थाखाय जोङो लिस्ट होदों। सरकारा खालामगोन होनना बुंबाय, खालामा। पोस्ट ग्रेजुएसनबो गैया। 35 मडेल हाई स्कुल गायसननायनि खोथा बुंबाय, प्रतिश्रुति होबाय, बेखौ गायसनाखै। सिंगल टिचार 0 टिचार स्कुलाव टिचार एपइन्टमेन्ट होनांगौ। आसाम सरकारा BTCखौ बुङो नोंसोर टिचार एपइन्टमेन्ट मानो होआखै? BTCआ आसाम सरकारनो SOA एप्रुभेलनि थाखाय हरो किन्तु आसाम सरकारा 1 बोसोर 2 बोसोर 3 बोसोर फाइनेन्स डिपार्टमेन्टआ SIO हरा। टिचार एपइन्टमेन्टखौ बहानिफ्राय होगोन? दा बे सरकारनि जि मोनसे इन्टेनसन आरो बेयाव सोलोंथाइ मन्थ्रिया जेरैबायदि मोनसे खामानि मावबाय थादों जोंहा सन्देह जादों। EGS सेन्टाराव 72 नाम्बार EGS सेन्टाराव कुनु टिचारानो गैया, पोस्ट ग्रेजुएसन गैया। व्हेरेस बिथांमोना बेखौ रेगुलार खालामनानै होबाय। SCRTआव लेक्सारार गैया, जोंनि टेक्स्ट बुकआ बोरै कारेक्सन जागोन? स्कुल एडुकेशन बोर्डआव एकाडेमिक अफिसार गैया। क्लास 9, 10 हाई स्कुल दा हायर सेकेन्डारि फाइनाल लिरनो थांगासिनो दङ। सेबा आरो काउन्सिल मोनसे जाबाय। दा बेयाव कुइसन पेपारा रं फैयोब्ला दाया सोरनि जागोन? बिथांमोना बुंगोन जे बर' मानसियानो बेखौ बानायदों। जों जेला कुइसन खालामो बिथाङा जोंखौ नाना हरो। आरो बेबायदि मोननैसो जिखिनि जोंहा मेजर इस्यु दङ जेराव टेक्स्ट बुक पाब्लिकेशन कर्परेशनाव एकाडेमिक अफिसार गैया, टेक्स्ट बुकनि बेयाव रनसायनांगौ। बे इस्युफोरखौ लानानै दिनै सरकारा नांगौ बायदि खामानि मावाखै। डिब्रुगड़ इउनिभार्सिटियाव पोस्ट ग्रेजुएसन, बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव पोस्ट ग्रेजुएसन, BB इन्जिनियारिं कलेजाव पोस्ट ग्रेजुएसन, गुवाहाटी इउनिभार्सिटियाव पोस्ट ग्रेजुएसन आरो लोगोसेनो बड'लेण्ड इउनिभार्सिटि उदालगुरि केम्पास गायसनबाय। बेयाव बिल्डिंखौ BTR काउन्सिला बानायबाय। डिग्री मडेल कलेजखौ आसामनि एडुकेशन डिपार्टमेन्टआ हेन्डअभार खालामनानै होबाय। किन्तु खोथाया जाहैबाय जे बेयाव बेसेबां डिपार्टमेन्ट जागोन बे डिपार्टमेन्टनि एगेन्स्टआव पोस्ट ग्रेजुएसन खालामाखै। दा बे गासै जेंनाखौ लानानै जोङो दिनै खुद्रिसारनाय हाबाफारि लादों। भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबबाय। थेंक इउ फर वाचिं। लाभ इउ।